गोरलैफोर गाखोना गेलेग्रा आरोखि इयो हाब हिनजाव गोनांखौ नायलांजागौमोन हिनजाव गोनां मरायग्राखौ बिफा फिसाजो हिनजावखौ फज'लानो हागोन आरो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दंफैयो जाहैबाय थुक्राझार बर' बाप्टिस्ट मिसनाव फैगौ सुक्रुबारनिफ्राय सभा जानो थांगासिनो दङ नालाय दा साजायनाया दामादुम जागासिनो दं आरो बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनो होननानै आङो हाबफैनाय जाबाय दा बेनो जाहैबाय बर' बाप्टिस्ट क्रुज एस'सिएशन बेनो मेन गेट नोंथांमोननो आङो हाबलांनानैहाय एसे सिङाव देखायहैनो सभा जानो थांगासिनो दङ दा सभा पेन्डेलाखौहाय लुखांबाय नै ओमफ्राय ओरैहाय साजायगासिनो आरो सुक्रुबारनिफ्राय दा सभायानो सुक्रुबार हरनिफ्राय दाबो कमप्लिट जाथ'वाखै बेयाव फिरफिला थिखोगोन जाहैबाय एसे देखायलांनायसै नोंथांमोननो पेन्टिं खालामगासिनो नै बेवहाय एसे हाबाब दहाय रायखांगासिनो नोंसोरखौनो हनै नै आदै फैबाय नै नों इउटुबारफोरखौ रायगासिनोमोन दा बेलाय रानै फैबाय एसे नायलांनोसै होननानै हाबफैदों आं नैबे गोरलैफोर गेलेग्रा नामा गेरे गुलदुम गेरे गुलदुम गोरलैफोर गाखोना गेलेग्रा आरोखि इयो पेन्टिं खालामगासिनो खालार फुंगासिनो ओमफ्राय नैबे जाहैबाय हैयां बे सेल्फि पइन्ट जागोन ने बैसो सेल्फि पइन्टआ बैयो बे आं बानायदों बेखौ नैबे खालबारि जागोन नामा दासो मावगासिनो जिसुखौ क्रुसाव दोथाबनाय खालबारि हाजो बे नमना जागोन आरोखि ओमफ्राय नैबे दै बे हारसिं गिदिंगोन इयो दै थाजोबगोन गिदिंबाय थागोन साबफावबाय थागोन दा बेजों कमप्लिट बानायजोबगोन आरो दासो मावगासिनो दामादुमनो खामानिया हन्दाबो सालायबाय आं देलायबोनो हास्लाबाबा सुबिदा होदों आयना दंलायो आयनाबो होलायदों नै बोरैबा बेयाव देलायनो हागोन दैनि बेबस्था थागोन बेयाव पर्दा खोंजोबगोन जाहैबाय ने बिबार थागोन नै बावहाय आयना बेखौ देलायनो हागोन आरो रेस्ट लाग्रा ओमफ्राय बेवहाय साहा दं कफि साहा थागोन कफि साहाबो दोनगोन बेवहाय कफि साहाबो फुल दोननाय जाजोबगोन फुल 5,000सोनि फुल दोनगोन बेवहाय गासिनखौ फुलजों साजायजोबगोननो बे एरियाखौहाय नैबे गेट जागोन बेयो मेन गेट जागोन जाहैबाय दा सारा खोन्थाबाय नै बेयावबो फुल दोनगोन दा बेयो जाहैबाय सभानि पेन्डेल दासो गेट मावगासिनो दङ एसे देखायलां बेबो रेस्ट लाग्रा जागोन बेबो जिरायग्रा बेबो जिरायग्रा बेबो भलन्टियारफोर थागोन बे एरियाखौ नोजोर लाखिग्रा नैबेयावहाय भलन्टियारफोर थागोन जाहैबाय बेयावहाय दैया ओरै गिदिंबाय थागोन बेयावनो नैबेबो जिरायनो थाखाय सुबिदा बेबो रेस्ट लाग्रा जाहैबाय जिरायग्रा ओमफ्राय बेयाव थाजोबगोन जाबाय आरो नैबेयावबो फुल
आगावबो फुल फाजोबगोन बे बेयावबो साइड फुल गोजामाव बेयावबो फुल बेवहाय फेमिलि फट' खेबनो हागोन बेयाव जिरायनानैहाय फिसा फिसाजो हिनजाव औ बिफा फिसाजो हिनजावखौ खेबलानो हागोन आरो आंनो बानायनाय मिथिगौ आङो औ बे गासै वाट्सएपनि मिथिगौ आङो दासो बानायगासिनो आरो दामादुम बानायगासिनो ओइ एसे हमथाद' बेखौ मा डिजाइन खालामगोन लाइट सोग्रा लाइट सोग्रा ए हाजोनि औवालै बियो आरो बाव लाइट सोगोन जाहैदों नैबे सभा पेन्डेल गिर्जा जाग्रानि बे मेन गेट जागोन दासो बानायगासिनो दं आरो ओमफ्राय बेसे गिदिर बानायदों एसे सिङाव देखायनोसै देग्लाय देरसिन नामारा पेन्डेलाबो बे गिर्जा हाबग्रा जागोन आरो सभा पेन्डेल देग्लाय देरसिन बायदि नुदों बैयाव स्टेज जागोन सिदा स्टेज बेनो आरो हायाव जिरायहोनाय जानाय नङा एबाराव एकदम गोदान माने साबसिन आरोखि बयबो सुबिदा मोनगोन बे गासिनबो बे सभा पेन्डेल सिङाव सियार बसायजोबगोन देग्लाय एबारावनिफ्राय बेबादि सुबिदा होनाय जाबाय देग्लाय साबसिन जादों ना देरसिनबो नुदां साबसिन जाबाय एकदम खथानि बारा जाबाय जों ओंखायनो ओरैहाय खुला दोननाय जाबाय जोङो माब्लानिफ्राय जागायगोन नैबे फेब्रुवारि 7, 8, 9 9 थारिखनिफ्राय 7निफ्राय औ 9 थारिख सानथाम रबिबाराव जोबहैगोन ने दिनै साजायनायखौल' नुबाय नोंथांमोना सभाया जागोन फैगौ सुक्रुबारनिफ्राय सानथाम आरो रबिबारसिम रबिबार मोनायावसो लास्ट जागोन सभाया बेयो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार बर' बापटिस्ट चार्चनि सभा आरो जायफ्रा सभा जानो गोसो दं सुक्रुबारनिफ्राय सानथाम दङ सानथाम सुक्रुबार मोनानिफ्राय जागोन ओमफ्राय सुनिबार रबिबाराव जोबगोन रबिबार मोनायाव जोबगोन आरो लामायाव हाबासो लोगो मोनलायबावबाय नै मयनि जाखो हिनजाव गोदानखौ नायलांगासिनो नियम दामै दामै लांगासिनो दङ ए नै बेनो हाबायाबो हाब हिनजाव गोदानखौ नायलांजागौमोन हिनजाव गोदान मरायग्राखौ नै खाफाल मोजांलै जोंनिया हाबासो लोगो मोनलायबावबाय नुनाखिसै माथो बेंथलाव थांनो फैदों आरोखि जों ओमफ्राय दिनैहाय हाबासो लोगो मोनलायबावबाय मोजां खाफाला लाखि दं गोदान जुलि जानाय लोगो मोनदों